ब्रुम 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 ब्रुम। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। नोंथांनावथ' थामनानै टाइटेलाव नुखाबाय दिनै जों मानि सोमोन्दै रायज्लायनो स' गाइस दिनै जों रायज्लायगोन दैमारि क्रिसमासनि फिन मोनसे भिडिअ स' नोंथांमोनाथ' बे भिडिअखौ नुखाबाय ना फार्स्टआव भिडिअ मोनसे सलायबाय बेखौ नुखाबाय नङा होमबा बे फेसबुक आरो बर्तमान ससियेल मिडियायाव एसे भाइरेल जागासिनो स' नोंथांमोनाथ' बे भिडिअखौ नुदों नाथाय बे भिडिअनि कमेन्टफोरखौ नायाखै नोंसोरो हा मानसिफोर जे कमेन्ट होयो बे कमेन्टखौ नायदोंना नायाखै नोंसोरो स' गाइस कमेन्ट ओरैबायदि खात्रा कमेन्ट आयु मोनसे मददै मोजां कमेन्टआनो गैया ओरैबायदि खात्रा कमेन्ट स' दिनै जों बे कमेन्टखौ नायनानै रियेक्ट खालामगोन लोगोसे नोंथांमोननो खिथिजोबगोन आं दिनै कमेन्टआव मा रायजादों बियो मददै कमेन्टआव मोनसेबोथ' मोजां गैखायानो एकदम रायनायल' आरोना कमेन्टआव जेबो मोजां कमेन्ट गैया स' गाइस होनबा बिना टाइम वेस्ट खालामालासिनो बिथांनि भिडिअ फैनाय कमेन्टखौ नायग्रोनोसै आरो लोगोसे फार्स्टआवनो रिलखौ नायग्रो ब्रुम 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 फार्स्ट कमेन्टआनो जादों मोनथाय बसुमतारी बिथांनि जे ओरैबायदि खात्रा कमेन्ट गा फार्स्टआनो गरम खादे फाथैया खारिया खागोन रावबो माबा उन्दुनाय नङा आरोना रावबो दांनाय नङा आरोना गसाइ दैमारि बिथांनि कमेन्टआ खात्राबावसो गैला बियो दोला जोबसिगोन दोला खाबाय गैखाला बियो सेस ये बड़ी अच्छी बात कही आप थार्ड कमेन्ट बेबो एकदम गाजाबावसो सनजित माबानि बसुमतारी बिथांनि जे सिंनियाव गावगोन रनो गावखाबाय गैखाला दायो गावनानै बिनियाव मानसिना फिट जानांला मैदेरनासो फिट जासिगोन मिथिबाय क्या बढ़िया था गुरु मोजां कमेन्ट जे माइकेल सरगियारि बिथांनि कमेन्ट सोरासो लादों नामा नोंलायनो बिथाङा डाउट जादों जेनेबा सोमारदों बायदि मोनदों आंबो मिथिबाय ना गाइस एकदम सोदांना बुंनांला आरोना दायो रायजोफोर जों दा जोबथा कमेन्ट फरायनोसै आरोना लास्ट सबसे जोबथा खिन्थु जानथा फाग्ला सनान बिथांनि एकदम वान अफ द बेस्ट कमेन्ट मिथिबाय नोङो बेनो लास्ट कमेन्ट आरो वान अफ द बेस्ट कमेन्ट जे हाबजागोनबो दालायजोंनो बेथ' नों मारगौलै मिथिबाय जानथा भाइ नों थिखौनो बुंदों मिथिगौ नोङो बोरैबा दालाया हाबनांगौबा ससेखौ फुसिजोबखागोन आयौ फुसिगोन सेस जाखागोन भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ भी मादि नाङो कमेन्टफोरखौ फरायनानै मोजां नांबाय ना स' गाइस आं दिनैनि भिडिअखौ बेसेबां फोजोबसै नङाबा बारा कमेन्ट फरायला बारा फरायबाथाय एसे बारा जालायलाङो नङा होमबा स' आं दिनैनि भिडिअखौ एसेनो फोजोबबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोसे चेनेलावबो साबस्क्राइब खालामलांदो गोदान बारना आं भिडिअखौ एसेयावनो फिनिश खालामसै टाटा बाय बाय गुड नाइट मैया भिडिअखौ होनो हायाखै ओंखायनो दिनै फुङावनो होनाय जाबाय